UPPL जिंदाबाद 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 UPPL प्रमोद बर' जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 UPPL जिब्रै नं चिरांदुवा ब्लक कमिटि UPPLनि सिङाव थानाय जोंहा नैबे देवस्रि BCDC थामहिनबा देवस्रि प्राइमारि UPPLनि सिङावहाय नैबे बरमनपारा गामियाव जों दिनैहाय नैबे गामियाव दैनि गोबां जेंना दङमोन। गोबां समाव बिथांमोना दैजों भुगिनानै दै मोजां गोग्गो दै मोनलोङैनि बिथांमोना भुगिनानै दंमोन। बे दैनि जेंनाखौ दिनैहाय जोङो UPPL सरकारा दिनैहाय नैबे जायगायावहाय दै मोननायनि जे राहा बेखौ दिनैहाय जोङो बेखेवनानै होदों आरो बे दै मोननायनि जे राहा बेखौ जोङो गाबोननिफ्रायनो बरिं खालामनानै जों बे रायजोफोरनो जों रायजो राजाफोरनो दै मोनहैनायनि बेबस्थाखौ दिनै जों खालामनो लादों। ओरैनो दासिमाव जोंनि मिथिनायाव जोङो एक्जेक्ट एमाउन्टखौ जों बुंनो हानाय नङा। बियो गोजौआवहाय बेखौ थि खालामनो बिथांमोना नाजाबाय थादों आरो जों आसा खालामगोन नैबे जिखिनि खामानि बे खामानिया 1 दाननि गेजेरावनो बा नैबे सप्तानि गेजेरावनो बियो जोबगोन बेखौ जों मिजिं खालामनो हायो। दिनैहाय बिथांमोनहा नैबे गामिनि रायजो राजाफ्रा जोंखौ लेंहरनानै नैबे ओनसोलनि जेखिनि दैनि जेंना हानि जेंना जे लामा सामानि जे जेंना बेखौ बिथांमोना जोंजों रायलायदों। रायलायनानै नैबे गामियाव जुदि नोंथांमोना दैनि जेंनाखौ फोजोबनो हायोबा जों गासैबो रायजो राजाफ्रानो UPPL दोलोआव जयनिं जागोन बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनाय लेखानो जों दिनैहाय नैबे गामियाव दैनि जेंनाखौ फोजोबनो लानायजों लोगोसेयैनो बिथांमोना नैबे गामिनिफ्राय जोंहा गोबां BPFनि मावथि बिथांमोन दंमोन। बिथांमोना जोंजों 100 सो BPFनि जोंहा मावथिफ्रा जोंजों UPPLआव जयनिं जादों।